गिबियावनो गासै बर' रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं भिडिअखौ बुंनोबो बेफोरबायदि भिडिअ लाबोयैया खननै जाबाय, 2 टाइम। लाबोनायनि जाहोनबो दङ। जाय दिनै खारनाय बे सोरबा सासेया सोरबा सासेखौ लालायनानै खारनाय आरो गुबुनाबो गुबुनजों खारफालांनाय, बेनि बारैसो माखासेखौ बुंनो नागिरदों। दा जों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायबाय थायोब्ला बा बुङाबाबो जाया। दिनै मिडियाफ्राबो दिनै जायफोरखौ मिडिया दिनै बड'लेण्ड बुब्लियावबो बुंनो गोनां जादों, खारनाय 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 लानानै खारनाय, हिन्जावा हौवाखौ लाना खारनाय मानाय, बेफोरबायदि जों बुङाबाबो जाया होननानै मोनसे मोजां रावजों फोरमायदों बिथांमोनाबो चेनेलाव। दिनै जाय बाथ्राखौ जों बुङाबाबो जाया, मृदुल गयारिनि बाथ्राखौ जों बुङाबाबो जाया। मृदुल गयारिया सोर? दिनै बिथाङा मा सानसे समाव बेसेबांबा गोबाव थानानै फैदोंमोन? बेफोरनि सेक्रिफाइसखौ नों बावबाय नामा? दानो जुदि बेफोरबायदि नोंखौ बुंनाय लगे लगे, दिनै मृदुल गयारिखौ बुंनाय लगे लगे न'खरनि आफादनि गोबां रायजो राजाफ्रा नोंखौ मिथिगौ मृदुल गयारिखौ, मा जागोन? नों मानो सानफेराखै? गावनि खोथाखौल', गावनि गोसोनि साननायफोरखौ फुरा, लुबैनायखौ फुरा खालामनो साननो थाखाय बिदि लाना खारब्रबबा जाया। एसे साननाया मोजां। थ' बेफोरबायदि जों बाथ्राखौ बुंनो थाङा। नोंथांनि मृदुल गयारिनि माखासे बाथ्राखौ जों बुङोब्ला गोबां बाथ्रा दं, गोबां खोथा आं बुंनो नाङा। एरियानि, ओनसोलनि मानसिफ्रा मोनथियै बुजियै बाखि गैया। आं बुंनो थांला। नोंजों लोगोसे गामिनि मान सनमान, बिमा बिफा, बिदानि सेक्रिफाइस, बिबाजैनि सेक्रिफाइस, बेफोरनि खोथाखौ मानो सानाखै? खमसे खम गामिनि सेक्रिफाइसखौबो नाय। नोंसोरनि थाखाय गामिया मा खालामदों मा खालामाखै? मृदुल गयारि, नों साननाया मोजां। आं बेफोर बाथ्राखौ खुलामेला बुंनो सानाखै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव। आरो आं नोंनि पिक्सारखौबो होनो सानाखै, होआ। आं अनलि मृदुल गयारिखौ बुंदों। आं नोंथाङा बिदाखौ जुदि सानोब्ला, गामिनि रायजो राजाखौ जुदि सिन्था खालामोबा, सानोब्ला, आरो नोंनि बिसिखौ जुदि सानोब्ला, गथ' गथायखौ सानोब्ला, थाबनो न'आव फैगोन आरो नोंथाङा मोजाङैनो थाफैफिनगोन होननानै आं आसा खालामदों। थ' दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ नोंखौ दिनै सोरबा मृदुला सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय, हिन्जावा सोरबा सासेजों खारसनहैनाय बा माबानाय, जों बर'नि गेजेराव गोबां सोलिगासिनो दं। कम्पिटिसन सोलिनाय बायदि, बादायनाय बेफोरबायदि, नों हायोना आं हायो, बेफोरबायदि सोलिलायगासिनो दङ। दा जाथों बर' रायजो राजानि गेजेराव बेफोरबायदि खनले बेफोरबायदि बेमारा दाजाथों। आं बेखौसो लुबैदों। जों जाथि हिसाबै जों बे हिन्जाव लाना खारनायनो, हिन्जाव माबा मोनसे बहाबा हिन्जावा हौवाखौ लाना खारलायनाय, बिदि सम गैया। जों गावखौ साननांगोन। जों हारिनि खोथा कन्टिनिउ साननांगोन। जों सानफ्रोमबो हायोब्ला हारिनि बाथ्राखौ मोनफा मोनफासो लिरनानै दोननाया मोजां। मोजां खोथाफोरखौ जायफ्रा गोरों, दिनैहाय बिसोरनि थाखाय जों बर' जाथिया, बर' हारिया बुंजानो गोनां जादों, मिनिजानो गोनां जादों, मुगै जानो गोनां जादों। मानो? दिनै बर' आइजो होनना बुङोब्ला गुबुन हारिफ्रा चान्स आरो खाबुखौ लागासिनोबो दं। गोबां जायगायावनो दं। दिनै टाउन एरियायावहाय मानो जानो गोनां जादों? सोरनिबा बिसिया सानै फिसाय लानानै दङ, 6 मान्थनि थाखाय हाबा खालामब्रबनानै दोनो। बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानानै दं। जेसेबां टाउनाव थायो बिसोर बेफोरबायदि जानानै दं। आं बेफोर खोथाखौ बुंनो सानाखैमोन। गामि ओनसोलावबो दङ, गोबाङावनो दं। नाथाय बेफोरबायदिया गिदिर माबा साननाङा बेफोरखौ। हारिनि बाथ्राखौ सान। हारिया जों दिनै बर' हारिया बेसेबां जौगादों, बेसेबां डेभेलप जादों, बेसेबां उन्नति जादों जों बर' हारिया। आरो जों बर' हारिया बेसेबां गोदोबावगोन आरोबाव। ना जों दिनैहाय आरोबाव खनसेबाव जों बर' हारिफ्रा थैफिनबावनांगोन नामा? जिउ गारनांगोन नामा? दिनै जों गोबां पलिटिसियान हान्जा जोंहा 2 दं। बे 2 हान्जाया गावजों गाव सोंखारिलायबाय थायो, बिबा बिखौ बिबा बिखौ। होनबा जों बिसोरनि फारसे सानगोन ना सोरनि फारसे सानगोन? ना नोंसोरनि बे लाना खारलायनाय बा 6 मान्थनि बा 1 इयारनि थाखाय टेम्परारि हाबा खालामनानै दोननायफ्रा बेफोरखौ सानगोन?
बेफोरबायदियाव सानबाय थानायनि सम गैया दिनैनि दिनावहाय बेफोरखौ दिनै बुंबाय थायोब्ला जोङो मा गाव हारिखौ जों फाननाय बा बदनाम खालामना होनायफोरबायदि जायो दिनै बड'लेण्ड बुब्लियाबो बेफोरबायदिखौ फोसावनो बायो रादाबाबो बड'लेण्ड रादाब बुब्लि जेसेबां निउस पर्टेलफोर दं बेफोर दिनै फोसावनो बायो बिसोरबो दङ अनलि बिसोरो गावनि भिउनि थाखाय नङा बिसोरबो दिनै फोसावनो सानाखैमोन नाथाय न'खरनि माखासे बाथ्रा बुंनायावसो बिसोरबो बुंनो गोनां जादों बा उफाय गैयियाव न'खरनि मानसियानो दिनैहाय होथारोब्ला आंनियावथ' हाजारता फैयो सोरबा हिनजावा लाना खानाय आं ना खालामो खिन्थु दिनै आं सेकेन्ड टाइम बुंबावदों सेकेन्ड टाइम हाजासे जेसेबां हायो एसेबां आं बेफोरबायदि सोरनिबा बिसिखौ लाना खारनाय सोरबा बिसिया सोरखौबा फिसायखौ लाना खारनाय सोरबा हिनजावा बांगालजों खारसननाय बेफोरनि प्रति आंहा बुंनो गोसो गैयामोन आरो लाबोनायबो नङा बेफोरबायदि भिडिअखौ आं दुखु मोनो जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि जाद्लायनो नाङा जाहाथे दिनै न'खरनि बिसिया उफाय गैयियाव मिडिया होनो गोनां जादों पर्टेलफोराव होनो गोनां जादों निउस पर्टेल सांबादिकफोराबो दिनै रिपर्टारफोराबो बेफोरनि बायदिनि न'आव थांनानै रिपर्ट लाहैनो गोसो गैया बायो बेफोरबायदिखौ खारन बिसोरबो साननाय दं हारिनि प्रति बेफोरखौ आं दामनाय लगे लगेनो मा जागोन जोंनि हारिखौ दिनैहाय फाननाय जागोन बेफोर खोथाखौ साननाय दं बिसोरनावबो खिन्थु दिनैहाय जाय लाना खारग्रा जाय थांफाग्रा हारिनि प्रति बर' हारिनि प्रति सिन्ता खालामा जायफ्रा दिनै जेलाव दङ बेफोरनि प्रतिथ' मालाबाबो अननाय बा माबानाय मोनसे गैया मिदुल गयारिया जेलाव बेसेबांबा बोसोर थानानै फैदों बियो अन्तत गावनि मानसियानो दं बिनि फारसे मानो सानाखैमोन बिलाय बिजों लोगोसे बिदा फंबायफोर दं जों बुंनो गैया बा उफाय गैयाबो जानानै दं दा आं बे भिडिअखौ जेब्ला फार्स्ट टाइम निउस नुदों अब्लानो आं बड'लेण्ड बुब्लिना बबेबा मोनसे रादाबाव नुजेनदों आं दामनो गोसो गैयामोन बे भिडिअखौबो आं खालामनो गोसो गैयामोन नाथाय गोबां मानसिया आंखौ फन खालामनानै बुंहरदों बावहाय फंसेब्लाबो बुं बिनि जानानै बिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुं होननायाव आं बेखौ खालामनो गोनां जादों आं खालामनो बादोंमोन आं अन्तत खावलायगोन बिथां मिदुल गयारिखौ नोंथाङा जाय हिनजावखौ लांदों खोनानो मोनदों नोंथाङा बिनि थार्ड फिसायसो 3 नाम्बार फिसायसोनो मिदुला बिनि होनबा मा गोजोननाय दं नों 3 नाम्बार फिसायसो 1 नाम्बार फिसाय थाबावबाय सेकेन्ड टाइम फिसाय थाबावबाय नों थार्ड नाम्बार फिसायसो थार्ड नाम्बार फिसायबा नों मा नोंखौ माबायदि इउज खालामगोन बियो बेनि प्रतिबो सान नोंनि गिबिनि फिसा बेखौ माबायदि इउज खालामगोन बे नोंनि 3 नाम्बार बिसिया नोंनि बे दा लाना खानाय बिसिया माबायदि इउज खालामगोन नोंखौ बेनि प्रतिबो सान महर मोजां होननानै बा जानला मानला लाना खारबाबो जाया आं बेखौनो खावलायगोन जेसेबां टाउनाव थानाय बिथांमोनाबो दिनैनि दिनाव आं दाखालि साफागुरियावहाय हरनि 11 साराय 11टानिफ्राय फुंनि 5टासिम थादों आं 5:30 अब्लानि समाव जाय आइजोफ्रा फिसाय गोनांखा बिसोरखौ आं नुदों बाङालि सेंग्राफोरजोंसो बाइकआव गाखोना थांदों हरनि 2:30 मा सानगोन जों बेफोरखौ सोर मा होनगोन ट्राफिकफोरा बुंबावो बर' आइजोफ्रा मोजां नंला दुखु नाङो जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो ट्राफिकफ्रा हराव जों हरसे जिरायो जों मा नुयो मा नुवा अनलि एक्सिडेन्टल' नङा अनलि सोरबा 2 नाम्बार दंफां लांनायनो दाउ ब्रयलारनो माने बेल' नङा बिनि अनगाबो जाय बुस्थुखौ नुथावनो नाङा जों दिनै बिफा सानै साथामनि बिफा जाबाय बेफोरबायदि बुङो जों बेफोरबायदिखौ जों बर' नङा जों हारसासो थेवबो जों साननो गोनां जादों बर' आइजोफ्रा मानो बेफोर खोथाखौ बुंदों आं गोबां रायलायदों ट्राफिकफोरजों आं बिसोरनो मा होनो हादों जेबो होनो हायाखै अनलि दैल' होनो हादों बिसोरनो दै गरदसे होनो हादों सानैया मुस्लिममोन बेसोराफोरना दै लांदों आं लांनानै हैदों ट्राफिकफोरनो होनानै मोजां खोथा रायलायदों मोजां खोथा बुंबावदों बिसोरो बर'आ दिनै बर'नि आइजोफ्रा अनलि टाउनाव थाग्राफोर जायफ्रा हाबा जानाय बिसोरनि फिसाय गोनांफ्रानो दिनैहाय गुबुन बाङालिनो बांगालनो बेफोरजों हारसाफोरजों बेफोरबायदि थाङो हौवाफ्रालाय मा जोंनि हारसाफ्रालाय मा बर' आइजो गुबुन हारिखौ मोनोब्ला लांखागोन
बेखिनि बाथ्राखौ बुंबावदों बेसेबां दुखु नांदों एज ए जाथि हिसाबै बर' हिसाबै आसा खालामदों सेकेन्ड टाइम आं बेखौल' बुंगोन जेसेबां सोरबा गाज्रिमोन मोजांमोन बे सिदा बाथ्रा टाउनाव जेसेबांफोर दङ बिसोरनाव आं प्राइडखौनो होनाखै दै गासैखौबो होनाखै सासे सानैया खिन्थु सेकेन्ड फिसाय दंजोबखासै थ' लोगोफोर आं जुदि बावहाय माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदोंब्ला आं गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं बे भिडिअ'आनो लास्ट आरो मिदुल गयारिखौ आं लास्टआव खावलायबावगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनाङामोन गोबाङा बुंनायखाय बावहाय कयेकजन जोंनि लोगोफोराबो बुंहरदों जे एसेब्लाबो बुं फंनैसोब्लाबो बुं बे हिसाबै बुंदों गोबां इउटिउबारफोराबो खालामदों आरो गोबां इउटिउबारफोरा दिनै बेफोरबायदिखौ खालामनोबो बासै आरो खालामाबो बिसोरबो थोनबाबो आंनावथ' फन हरबाबो आं खालामखाया मालाबाबो खालामा आं अन्तत मिदुल गयारिखौ बुंगोन नोंथाङा नोंनि हिनजाव बिसि गिबिनाव आरामाव फैना थाफै गथ' दं माबा गथ' गथायफोर दं बिसि दं बास मोजां संसार जाफिन आं नोंखौ बेखौनोल' लुबैगोन नोंनि बे जाय हिनजावखौ लाना खारदों बियो थार्ड नाम्बार फिसायसो नोङो थार्ड नाम्बार फिसायबा नोंखौ इयुनावहाय नों बोसोरसे बोसोरनैनि उनावहाय बेनि संसारनि जानायखौ नों मोनथिगोन नोंखौ थार्ड टाइमाव नोंखौ गथ' सासे मोनखांबा हयथ'बा बियो गारनानै गुबुन फिसाय लायफिननायनि चान्स दङ थ' लोगोफोर आं बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंदोंबा गाज्रि सोदोब बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबनानै आं निमाहा बा क्षमा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि